Hello friends, Bodo Job Info YouTube channel गासैखौबो फिन खनसेबाव बरायबावबाय दा आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा बे समाव लेटेस्ट साख्रि गोदान आपडेट सफैदों आसामनि हेल्थआव डिपार्टमेन्टआ दा बेनिफ्राय माबादि सिस्टेमाव लादों मा पस्ट दङ बेखौ जों नायगोन एन BTC फरेस्ट एडमिट नोंथांमोना मोनासै दासिमबो मा जामारदों बेनि सायाव सावरायगोन आरो लोगोसे नेक्स्ट आपकामिं वेकेन्सिस बेनिफ्राय नोंथांमोननि साख्रिनि सायावबो डिसकास खालामगोन स' बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब आरो जाय नोंथांमोना नैबे चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना जेब्लायबो बड' जब इनफो इउट्युब चेनेलाव मोनबाय थानो हागोन दा जों थांसै गोबाव खालामला मा पस्ट फैमारदों आरो सोरनि थाखाय फैदों थ' दायो जों फैबाय अफिसियेल साइडआव मोनबाय जोङो NM पस्ट आरो बेनो जाबाय NHM नि आन्डाराव पस्टआ फैदों दा बिनि अनलाइना जागायबाय दे आरो लास्ट डेटआ 31 जुलाइ अके दा बेखायनो जों अफिसियेल PDF फाइलखौ डाउनलड खालामबा बेबायदि मोनगोन आरो बे पस्टआ NM 1138 पस्ट दङ 18,000 पर मान्थ मोनगोन जायनो NM नार्सिं कोर्स कमप्लिट खालामबाय नाथाय मोनसे बाथ्रा आसाम नार्स मिडवाइफ्स एन्ड हेल्थ भिजिटर मोनसे काउन्सिल दङ बेजों सार्टिफिकेटआ रेजिस्टार थानाय जाथारनांगोन नोंथांमोननि JNM जा NM जा होमबासो एप्लाइ खालामनो हायो NHM नि आन्डाराव एबा स्टाफ नार्सआव दायो रिसेन्टलि NM आरो बेनिफ्राय स्टाफ नार्सआव स्किल टेस्ट सोलिगासिनो DME नि आन्डाराव बेखायनो पस्टआ NHM आव गोबां खालि जाबावगोन बेखायनो नेक्स्टआव स्टाफ नार्स फैगोन बेनिफ्राय NM फैगोन गुबुन गुबुन पस्ट NHM नि आन्डाराव फैगोन आरो बेखायनो नोंथांमोना बेयाव एलिजिबल जानाय लोगो लोगो एप्लाइ खालाम आरो रेजिस्टार खालामना लाथार जुदि कर्सआ जोब्बायबा दा बेयाव साख्रि मोनोबा नोंथांमोना पस्टिंआ हेल्थ सब सेन्टार एबा गामि ओनसोलाव मोनसे सब सेन्टार थायो बेयावनो नोंथांमोनखौ पस्टिं खालामगोन देन जोंनि STआ खथा दङ जोंनि STPआव पस्टआ खमबाबो जों बेयाव मोनदों अनलि 6 मोनदों भेकेन्सिखौ बाट आनरिजार्भआव अपेनावहाय नोंथांमोना खालामनो हायो STPआव 6 बाबो नैबे 779 पस्टआव थांनो हायो दानिया बैसो होनोबा 18 इयार्सनिफ्राय हागोन आप टु जोंनि STआव 45 इयार्ससिम बे पस्टआव एलिजिबल जागोन देन बेनिफ्राय एग्जाम सेन्टारखौ नायदिनै डिस्ट्रिक्ट माने माखासे जन वाइज दङ बेयाव नायबानो जाबाय नै उदालगुरि हमना ला नर्थ आसाम बेनिफ्राय लवार आसाम बेबादि गोबां रोखोमनि दङ बेखौ नोंथांमोना नायदो एप्लाइ खालामनायाव थाइसेबो एप्लिकेसन फिस नाङा नोंथांमोना डाइरेक्ट खालामनो हागोन आरो सेलेक्सन प्रसेसखौ थाबैनो अफिसियेल नटिस होगोन जानो हागौ एग्जाम लागोन एबा एग्जाम लायाबा डाइरेक्ट स्किल टेस्टबो लानो हागौ अके माने सर्ट प्रसेस नालाय बेयाव नोंथांमोना मोनसे मिसनावहाय एंगेजमेन्ट जाना थानो हागोन एन्ड बेनिफ्राय DME नि रिजाल्ट होनोबा नोंथांमोना आगस्ट सेप्तेम्बराव मोननाय चान्सआ दङ बेनो जाबाय टेक्निकेल पस्टआव थ' दायो जों फैबाय CSP पर्टेलाव गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो आदा दासिमबो एडमिटआ मानो मोनाखै बेनो जाबाय फरेस्टआव मैया मोननो गोनांमोन 16आव मोनासै नाथाय दिनै 17 जुलाइआव मोननाय चान्सआ दङ दे माने माब्लाबा टेक्निकेलि इसु जायो नालाय थ' एसे नेनांगोन 22-23आव भाइभा टेस्ट दङ अके आरो बे भाइभा टेस्टआनो लास्ट प्रसेस नाथाय मार्क्स अफिसियेलि होनाय गैया दै स' गोबांथार सोंदों मार्क्स दं नामा इन्टारनेलि मा बाथ्रा दं एबा मार्क्स होदों नामा आं बेखौ मिन्थिला नाथाय अफिसियेल थाङोबा अफिसियेलि फल' खालामबा जेबो नाम्बार होनाय गैया भाइभा टेस्टआव बेखायनो एग्जामाव जायफ्रा मोजां नाम्बार मोनदों आं सानो साख्रि मोननाय चान्सआ दङ आरो लोगोसे डिफेन्स लेभेलाव जेब्लायबो मा फिजिकेलि फिट आरो मेन्टेलि फिटखौ नायोथ' स' बेखायनो भाइभा टेस्टआव माखासे पइन्ट्स थानो हागौ दे थ' मोजाङै होबानो जाबाय नोंथांमोना भाइभा टेस्टखौ आरो भाइभा टेस्टआव मा सोंगोन माबायदि ड्रेस आप गाननांगौ बिनि सायाव ब्लगिं चेनेल दं आंनियाव स्क्रिनाव नाय बेयाव साबस्क्राइब खालाम बेयाव आं नोंथांमोननो माखासे शेयार खालामगोन माखासे टिप्सखौ होगोन जाहाथे एसेबाबो माने हेल्पफुल जायो गोदान केन्डिडेट्सनि थाखाय आरो दा बेनो नोंथांमोननि थाखाय आरो नेक्स्ट भेकेन्सि होनोबा नेक्स्ट कमेन्ट फैबा फैनाय चान्सआ दङ दाथ' फैथ'ला दा टाइमा जाबाय खालि रिजाल्ट आरो साख्रि होनाय दा रिजाल्ट होनोबाथ' 30 जुलाइ सिगां फैनाय चान्सआ दङ बेनिफ्राय 10 आगस्टनि सिगां जइनिं जानाय चान्सआ दङ मानोना जोंहा टाइमानो गैला नालाय BTC इलेक्सन फैगासिनोथ' बेखौ बयबो मिथिखादों अब्ला जोङो 15 आगस्टनि सिगांनो साख्रि मोननाया एकदम 100% आरो